आदा गोदान कम्पानि खुलिदों फै इउज खालामनो लुगैदोंबा फैनो हागोन फै नै गुन्दाया मोनायाव मानखाङो नामा नोंहा हो ओइ गुन्दा नोंहा मोनायाव मानखाङो सानफ्रामबो दि नोङो इदि डिस्टार्ब खालामबाय थायो हराव आंखौ मा एलियन नुदों नोङो हा नुम्फानि फिसा साला बे फाग्ला बिदिजों जायो हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखादों खोमा नङा होमबा बे भिडिअ डेन्जार दामाखा जानो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ'खौहाय फेमिलि मालाब्लाबो दानाय नङाब्ला जावज्र' हरजाबा दाय आंनि जानाय नङा लोगोफोर सिगाङावनो खोन्थाखाबाय माने जोंहा रायजोफोर एकदम पलिटिकेलनि भिडिअ नायै एकदमबारे बोरिं जाजोबथारबाय लोगोफोर एकदम माबानो इउपि फेलनो बिपिएफनो एकदम माबा हेन टेननो गावजों गाव माने जावखांलाय फबलाय जावख्लाबलाय फबलाय बेफोरबायदि जागासिनो आरोखि जोंनि गेजेराव पलिटिकेल ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअफोरखौ नायैनो एकदम बोरिं जाजोबथारबाय लोगोफोर नंगौना नङासै बेनिखायनो दामाखा भिडिअ लानानै फैदों आं लोगोफोर नोंथांमोना हेडफन होननाय जिनिसखौ सोनानै लादों ओमफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै बिथांजोंहा आइजोआ मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै ला फै गोदान माबा खुलिदोंनो नांगौब्ला फै होननानै लेंहरदों अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो डेन्जार दामाखा आरोखि गोदान कम्पानि जालायखोना माखोलै बेहाबा आदा गोदान कम्पानि खुलिदों फै इउज खालामनो लुगैदोंबा फैनो हागोन फैना ला साला खोमोना दोंसे दङ गुलांजोबगोन नोङो दोंसे मोनलाङा नोङो खोमोना मिथिबाय साला हिनजावखौबोथ' नोङो खामानि मावनायाव दल'रानो दोनखाया उरखोलि नोंनि भिडिअआ मालाय मालाबा मोजां थांनाङा रावबो थांनाङा खोमोना दोंसेबो थानाय नङानो माबा उरखुलि खालामोनो गावनि हिनजावखौनो गोदान कम्पानि खुलिदों फै आदा फै खोमोना गुजोबगोन खिन्थु थांना बेबा मा सिस्टेम खालामगोनलै कम्पानियाबा माबायदि जानला मोनला दा थां नङाब्ला खैफोद दङ नङाब्ला जामब्रगोन खोमोना गुजोबनांगौबा लांदां खम गाज्रि नुगोन बेखायनो आं बुंखाबाय रावबो कम्पानि गोदान खुलिदों होननानै थांनो नाङा नङाब्ला सेस दोलाबोजोबगोन अब्ला नै आरो जोंहा सासे बियो मा बुंदों जाहैबाय नोंथांमोना बिथाङा मा बुंदों बेखौबो खोनासंनानै लाग्रो डेन्जार दामाखा आरोखि नै गुन्दाया मोनायाव मानखाङो नामा नोंहा हो ओइ गुन्दा नोंहा मोनायाव मानखाङो सानफ्रामबो दि नोङो इदि डिस्टार्ब खालामबाय थायो हराव 12टा 1टाबा नोंहा मा थेंगाय नामा नोंनिया हो बुस्थुआ नोंना दैया बारा जाबाय नामा गुन्दा साला इबानिफ्राय नोङो जुदि इदि डिस्टार्ब खालामनांगौबा नों हरनि 12टा 1टाबा मा जायो बेफोरबायदि सिदा जायो नामा सिदा जानांगौआ डेन्जार मानो बेफोरबायदि खालामोब्रा नङा होमबा हरनि 12टा 1टाबा सिदा जायो नामा बुस्थुआ ओरैबायदि फाग्ला मानसिफोर दङ नङा होमबा बिस्रा मालाय हिनजावनाव मा नांनायनि बेबायदि हरनि 12टा 1टाफ्रा सिदा जायो नामा बेखायनो मेसेज खालामनो भिडिअ कल खालामलाबायनो जावना हो सादा सासे महर मोजां नुथिनो हाया मानो हाया नुबानो खि 12टा 1टा मिन्थिया मा मिन्थिया हरनि बेखायनो सिदा जायो नामा होननानै बुंबाय दिनैनि थारिखआव नङा होमबा अब्ला लोगोफोर नै आरो माबा बिलुन गिदिर थफ्ला गिदिर नै बिथाङाबो माबा मोनसे होनदों बेखौबो नोंथांमोना नायनानै ला दामाखा आरोखि बेबो डेन्जार जिफोरजोबखागोन आरो खिन्थु आंखौ मा एलियन नुदों नोङो हा नुम्फानि फिसा साला लोदै जाग्रा फिफानि मा बिदि बानायबाय थायो आंनि फट'खौ नोङो माबारनो फट'खौ डिलिट खालाम सैमा बांग्रा
सिफा जाग्रा साला फाट नोंखौ मोनबा नै आं बुजिनो हायासै बेखौ भिडिअ इडिट खालामग्रायाथ' बेफोरबायदि बिलुन 20 थाखानि माबा गाइखेर रासिनो माबा जारसिनो मानो होनग्रायाथ' माबासो हौवासो मोनदांने दाखालिथ' नुदों नङा होमबा आरो बिथाङा बुंदों जाहैबाय माबा बिफानिखौ जाग्रा बिफानिखौ जुदि सोर जायोब्रा माने हौवा मानसिनिखौ जायो होनबा हिनजाव मानसियासो जायो गावसो जायो खोमा नङा होमबा दिनैनि थारिखआव आङो बेखौसो बुंदों नैबे आइजोखौ बिथाङा डेन्जार खिन्थु खुगायाबो डेन्जार बर' नंगौना नङा बिनि टाइटेला बर' आरोखि दिनैनि थारिखआव मा होनगोन बेफोरबायदि मानसिखौ एकदम गोरलै गोरलाम नायजाया साला भिडिअफ्रा ओरैबायदि माबा फैलाला खालामबाय थायो बे भिडिअआवहाय मालाबाथ' बुस्थुफ्रा फोजोब्बाय माने मोजाङै खालाम माने हाबा जानायसो मानसिया नङा होमबा आरो बेजों लोगोसे मा होनगोन बिदिखौहाय मानसिया टाइटेला बर'लै ओमफ्रायहाय टाइटेला बर' जाबाय हारसाजों हाबा जानाय ना मानाय बर' रायलायनायखौ बारा बुजिलायलाङा आङो एकदम मालाबा खनथाम खनब्रै जालायलाङो आं बिनि भिडिअखौ नायनो माने बुजिया नालाय मोनसे मोजां खोनासंफिननानै नायो आरोखि आङो ओमफ्राय माने खनथाम खनब्रै नायबासो एसे बुजिनाय मोनो आरोखि बिनि बुंनायखौहाय ओमफ्रायहाय मा होनो गावथ' हारसा हौवाजोंसो हाबा जादों दां एक्सुवेलि माने गावसोर हारसासो होनदां गावसोरजों मा बुंदों मा मादों मा बुंनाय जायो बेखौ बुजिया नामाथाय बिनि भिडिअआव मथा मथि बेफोरबायदिनो गोजा ओमफ्राय जोंनि बर' गथ'फ्रा बेफोरबायदिखौ मा होननानै नायगोन आंथ' गिबियाव खोन्थाग्रोखादों खिन्थु हेडफन सोनानै आरो फेमिलि जमा दानाय होनना बुंखादों बेखायनो आङो दायो नोंसिनि सिगाङाव बुंबाय आरोखि बेफोर बिसिनि भिडिअफोरखौ मा होननानै नायगोन ससियेल मिडियायाव फेसबुकाव बबे गामिनि बबे एरियानि बर'फोरनि गामिनिबा एसे हख्लायदोलै बिदिखौ एकदम बाराद्रायना बिदिफोरबायदिना 10 जन 20 जन थांनानै बिसोरखौ सावरि जाहैनांगौ फालानो होमबासो माने बेफोरबायदिया एसे ओरै माने लेवारनो संख्रि होयोब्ला बेलावनो संख्रि होयोबा ओरै थनथ्रयोना नै बेफोरबायदि जासिगोन आरोखि बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो बेफोरबायदिखौ एसे दबथाय बबे गामिनि बबे एरियानि बर' नंगौना नङा ना हारसा हौवा लानाय ना हारसासोखा बर' रोंस्लिंनाय नामा ओरैबायदि नायजाया बिसोरनि भिडिअ गाज्रि बुंनाय माने बिसोरो न'खर जाथि खानदानफ्रा बर' नंखायाना ओंखायनो माने जेबो साना आरोखि जों बर'फ्रासो दिनैनि थारिखआव लाजिनांगौ जादों बेखायनो बबे गामिनि एसे एक्सन ला